BJP ane jesa scheme retheng ang nangya ang nasi para kasih nogni mahable halai cini dofan butar tamane mukte da mangha cini hak kamane jeng phirok da mangha maya eben bangina cina unnoti kok sawai cini scheme loop khayai jeng geri basable geri borok jeng geri borok bagai cina rabat bagan koi bagan ibiti dan rai hinai cina loop nugui tama khlai cini but lawai balai cina kaphigei cina sawu ibuni ta khalai cina tama ulta ceng borna kaphinai berakai cini bisingo cini bukum barasingo neta feta rang loop rok Dokter sini umsila media nuri tunggu. Je व्यक्ति त्रिपुरा हानि बु सांसद निने आनि बु दुवै जों मना दिनै बर्तमान ताबो एमपी रेबती मोहन त्रिपुरा जों त्रिपुरा सा जों बरा हामजागो जों मना बुट देखा तामन बागै चिन जातिनि कक्सा दे हिनै ए दे हा किन्तु थाइसा पार्लियामेन्ट थां कग्रे साइमान साइमाया बुन बागै बति जे माने जों सिनांनाय नेशनल पार्टी हाले बुखुं बुसुक जा सिलुटेट आरो बोतो दफान बाय बाराके कक्सा निजेनि बागै क्वार्टार से सारि नायमिया हा केन्द्र सरकार बरंनि राज्य बर साले क्यारे तामानि क्वार्टार नंमायालाय वान छुकदि एके थंजागो रासिया देबो फाइसिदि नंगो थानसावो आरो ता थंजासिरि नोंते लेखा परान बरक बुले बर एमपी हाबले फाइसि आरो एमपी पुसा आरो नांलिया भोट ये 73 बছর भोट एमएलए अंखा भोट एमपी अंखा आरो नांलिया जों एमपी रक जों सुदु एकमात्र तामाना चिनिहा लाने हालाय एकमात्र ताम उपाय बर थांनाय हालाय जों आंध्र समारि बुदुय बुबागना जों फानदुय कप्लाय खालि करबु कन्स्टिट्यूशन इ एलाका अंथों पूरा करबु कन्स्टिट्यूशन जों सुरु आंध्र समार kana काइते फैनाय बुबागना कप्लाय खायनाय इबालाय चिनि समाय जों केबनि तला तंगिया आरो इ हाचिनि हाचों स्नामनाय एबा जों नर बुबाय तापाजर इसे जोंनाय आरो कक सालिया आनि कगना नर बेलेकाना हामबाय चिनि आनि कक सामनि चाय हालाय आनो माप खायजादि किन्तु आनो ता बिसेस ताखायदि किन्तु बुबागना नर बिसेस खायदि एबासानि रिक्वेस्ट इसनो कंथों जतन जों इसनो सुरिनाय जिनि बुबागराबो सरि काहामनि तंथों आरो इ बारानि जे लामा हामियाबो जों इदानि 12 तारिख जों पिदावै थांगै इबो जों कक सालायनाय आं खुब दुख दिनै आं 1 घन्टा हिमि फेका तान बागै जातिनि बागै आनि बागै या जातिनि बागै जे बुबागरानि मेसेज न जों पारा तलांगै आरो चिनि बरन फेमलक मानि आरो चिनि बरन पाइजाक मानि न ओ मुथुबनानि बागै जों मा फै तान बागै केतु जों पाइजाक खा आरो जे पाइजाक न ए दे min bagai arna ta paja sidi please ang request khajau sur bubagna waisya thuprobo bubagra mogol phe bubagra thuprobo chini gerati plan aiphe chini gerati plan 2023 ni porase sokoto fainai epore ei tipra hawo wanchumaya tipra hawo kono bubagra sara kono sarkar se chaimaiya bu guarantee pura min bagai sirinde phanbo nini ani pharmacy bubagra ichi phan nini ani budbase jong irini emle kapai khai halase bubagra bo gerati plan chani mainai min bagai jong jot buta pajak sidi जों ताबो सरकार फैलायनो रां देरि त नों सामुंतां मासानाब्ले हा सामुंतां मासानाब्ले बुनि बागै सि सामुंतां मासानाय सरकार फैलायनो सामुंतां मासानाय सरकारबो सामुंतानाय हालाय जों सिगांथिनि जातिनो मथांगारना निनगनि मुया गुद नों उसिनगनि मुया न नों गुदगले जानाय जाफिदे जान निनि पेपर ए दे बुसे आरो कायजा फाइजे तेल दे बाजा करे खाइतेबो हाले बिनि कसै लाइबा त हालाय निनि मुइसे बुनि कसमते संनि माता हालाय नों बर निनि मुइ हालाबो बुझि हादे आनि करक न हा सेम जिनि ग्रेटी प्लान हालाय बुनि पार्टी रक तामसा नेशनल पार्टी सीपीएम बि तामसा उन्नति करते होबे ए एडीसी एलाका और उन्नति को खानि मलियां तामनि बागे हालाय 73 बसा खाना गाबले उन्नति को हाले जनरल एरिया व लामा गाम का ए हरबत लामा गाम खाइरि दिबा हाले समन तंत्र नाय बुदे उन्नत जों उन्नति आर को नांलिया उन्नति को सहित बुट पाइया भोट उन्नति खानाका आरो उन्नति खुलुमका नमस्कार उन्नति जों आर नांगिया एकमात्र जों चिन हासि नांगो चिनि ग्रेटी पाले जोंसे उन्नति खायनाय आरो आनि नगनि मुया न आं गुदक जानाय चाकरि जानाय आं सिबले दा नों सानै सिरलाय ग्रेटी पाले हालाय जों प्राइभेट डेभलप खायनाय जोंसे खायनाय जों आरो जों उन्नति जोंसे उन्नति खायनाय ताबो बुन बागै जों ग्रेटी पाले तुइ फाइजे जों उन्नति खायनाय जों बुनि उन्नति नांलिया मिथिका बिसिनोंथों बुबाग्रा आइ लकथों बुबाग्रानो बिसेस खायथों दि जेमाना जों सामानि चाय हालाबे माप खायदि किन्तु बुबाग्रा बिसेस खायदि थुप्रबो बुबाग्रा मकफियाबो बुबाग्रा जत जाग जों बुबाग्रा नग जों बुबाग्रा बु मेसेज जों मातलांनाय एसिक्सि जतना हामबाय आरो हरकाम जतना काम जों दं बुबाग्रा आशीर्वाद बायजों आरो चिन दफाना जों फियखिनाय बल ग्यारेन्टी अबे जत थानजा दं बुबा ग्रेटा तिप्रालान लं लेट जिनि तिप्रा साइ लकथों